लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय जोंना फैगौ आसाम टेटनिनो आरो बियो बर' पेपारनि इउपि आरो एलपि मोननैबो थाखायनो। दा बेवहाय जोङो लायै लायै जोब्बायानो। नैबेयाव एलपि एबा पेपार वानाव नायनि मा मा थालांदों। बेनिफ्राय नैबे मोनसेखौ लानो नागिरदों आङो। दा मा नैबेहाय दङ जोंना मा नोंथांमोना नुदों बाहाय मा सोदोब दानाय, सोदोब दानाय नैबे सोदोब बाख्रि, गुबै सोदोब। बे गुबै सोदोबाथ' थांबाय। सोदोब बाख्रि होननाया, सोदोब बाख्रिया मोनसे भकेबुलारि, बे गासैखौ लानानैसो सोदोब बाख्रि। दा सोदोब बाख्रि मोनसे, बेनिफ्राय दा जोङो नैबेखौ लागोन। गुबै सोदोबा थांखांबाय, दानाय सोदोब बेखौ लानो नागिरदों। दाहार सोदोबाथ' थांबाय, सोदोब ओंथियाबो थांबाय। दाहार दानाय सोदोबनि बे दानाय सोदोबखौ नायनि। बेनिफ्राय इउपिआवबो मोनसे बाथ्रा दंदेरो, इउपिनिया दानाय सोदोबजों लोगोसे। नैबेहाय नायदो, दा बाहाय सोदोब, बाथ्रा फांथे, बाथ्रा दानाय, बाथ्रा फान्दाय, गोदान सोदोब, दानाय सोदोब, दाहार सोदोब। नैबेयाव दङ मा दाहार सोदोब, बे थांबाय। गोदान दानाय सोदोब मोनसे दङ आरो दानाय सोदोब मोनसे दं। गुबै सोदोबा थांबाय। दा होमबा नैबे दानाय सोदोब बेजों एलपिजों गोरोबनानै दङ। ओमफ्राय गोदान दानाय सोदोब नैबे मोनसे दङ, दानाय सोदोब। दा गोदान दानाय सोदोब मोनसे दंबावो बेजों। दा गासै बे मोननैखौ लागोन खेबसेनो बाहायनो। आरो बेयो जोबोद गुसुङैनो खेबसेनो दसेनो बुजिगोन। पेज मोनसेल' लादां, पेज मोनसेजोंनो नोंथांमोना हागोन। आरो दा दानाय सोदोबा माखौ बुंनाय जादों? एक्सुवेलि बियो मा जोंनो गुबै सोदोब आरो दाहार सोदोब बेफोरनि अनगायै जायफोर सोदोब दङ बेनो दानाय सोदोब, जायखौ गुबै सोदोबफोरजों दाजाबनानै मा गुबुन मोनसे सोदोब महर होनाय जादों। दा बेबायदि मा होनदोंमोन, मोजां नायफिनबानो जाबाय। गुबै सोदोब, दाहार सोदोबफोरनि अनगा गुबै सोदोब माने गुबै सोदोब जोङो आं लाखांखाबाय। गुबै सोदोब जायखौ होनदों जाय दाजाबफाया हारसिंनो ओंथि दिन्थिनो हानाय सोदोब होनदों, मोनफा रावनि बर'निल'। दाहार सोदोब मा गुबुन गुबुन रावनिफ्राय लाबोनाय सोदोब, बेखौथ' नांखाथारला, बे नंखाथारला। बेनिफ्राय गुबै सोदोब जाय मा मुंमा, थाइजा, थाइलालि जानो हागौ गासिबो। बेनिफ्राय बेयो मामोन, जेबो दाजाबफायि, सिगांजोंबो उनजोंबो जेबो दाजाबफायि, बेनो गुबै सोदोब। दानिया दानाय सोदोबा मा होनदों, बे गुबै सोदोबजोंनो मा सिगाङाव नङाबा उनाव मोनफा बा मोननै मोनथाम गुबुन गुबुन सोदोब दाजाबदाफोर दाजाबफानानै मोनसे गेदेर सोदोब दानाय, गुबै सोदोबनिफ्राय महर सोलायहोनानै गेदेर सोदोब दानाय, बेनो दा दानाय सोदोब होनदों। दा बे दानाय सोदोब, मानोना बर' रावा जोंना मा मोनफानि उनाव मोनफा फारि फारि दाजाबथायारि एबा दाजाबनानै सोदोब फेदेरलाङो। दा बे जेरै मोनसे नैबेहाय आं मोनसे लिरदों, नैबेहाय सोदोब, सोदोबफोरनि दं बाहायनो नाय। बाहायखौ जोङो मोननै बाहागो, मोनथाम बाहागोआव सिफायनो हायो। नै सोदोब मोनसे लिरनो हायो, सोदोबफोर मोनसे फोर दाजाबदा लिरनानै सोदोबफोर दानो हायो, आरोबाव मोनसे नि दंदेरबावो, नै सोदोबफोर नि दानो हायो, बेबायदि आरोखि। होमबा जोङो मा मोनसे सोदोबनि उनाव गुबुन गुबुन सोदोब दाजाबनानै दानाय सोदोबफोरानो मोनफा मोनफा दानाय सोदोब होननाय जादों। दानिया बे दानाय सोदोबफोरखौ मा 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 महराव नुनो मोननाय जायो होनदों? बे दानाय सोदोबफोरखौ जोङो मुंमायाव मोननो हायो, थाइजायाव मोननो हायो, थारजायाव मोननो हायो, थाइलालियाव मोननो हायो। थारजा माने मावगुनखौ होननाय जादों। बेनिफ्राय गुबुन गुबुन मा रावखान्थिनि बाहागोफोर, बे गासैबो सोदोबफोरावनो जोङो दानाय सोदोबखौ मोननो हायो होनदों। आरो बेफोरजों मा मा दाजाबफायोनो, सानरायनि बां सानराय दाजाबदाफोर, थाइजानि दाजाबदाफोर, बिदिन्थानि दाजाबदाफोर, थाइजा बिदिन्थानि बेखेवफा, सोदोब बेखेवफानि दाजाबदाफोर, मुंमाजों मुंमानि दाजाबनाय, बेफोर दाजाबदाफोरा दाजाबफानानै दानाय सोदोब जानो हागौ होनदों। दा बेखौनो नायनानै मा बुजिनो हाबाय होनब्ला मा जोङो दासिम रावखान्थिनि जों सोदोबमानि जेसेबां बाहागो लाबोबाय, मुंमा लाबोबाय, थाइजा लाबोबाय, थारजा लाबोबाय, थाइलालि लाबाय, सोदोब बिदिन्थानो सोदोब बेखेवफा लाबोबाय, आरो थाइजानि बिदिन्था लाबोबाय, बेफोर गासैबो जाखिनि सोदोबफोराव आं खिन्थाबोदों गासैयावबो दाजाबदा दंजोबो। आरो बे दाजाबदाफोर दाजाबनानै सोदोब दानायफोरानो मोनफ्रोमबो माबे दानाय सोदोब गोजा। दा बेनिखायनो आं मोननैसोल' बिदिन्थि होनोसै, होमब्लानो बुजिगोन। नैबेहाय जेरैजाय जों मुंमानि लाबोदोंमोन, मा मुंमा दाजाब मुंमाजों मोनफा उनाव दाजाबफानाय, जेरै आदाखौ मानि बा आदामोन, बेफोरो मा आदाया मुंमा, बेनिफ्राय मोना दाजाबदा जाहैबाय बां सानरायनि, आरो आदाया मुंमा, खौआ दाजाबदा जाहैबाय बे बेखेवफानि, बेबायदि आरो। थिग बिदिनो सिगां दाजाबदाजों मुंमाजोंबो बुंनो हागौ। मा जेरैजाय मा दा होबाय, दा दाजा थाइजाजों दाजाबाय, नै। दाजा सोदोब दानाय सोदोब जालायबाय नैबे मोनसे, बेखौनो होननानै बुंगासिनो आरो दानाय सोदोब, ओंखायनो मोनबोजोबखाबाय। थिग बिदिनो दाजाबदा आरो मुंमा नै सिगांना बे बिया दाजाबदा, लाइया मुंमा बिलाइ। बेनिफ्राय आरोबाव नायदो गाहायाव होदों मोनसे थाइजा आरो दाजाबदा। थाइजाया जानाय जा, ओमफ्राय नाया मा दाजाबदा जानाय। थाइजाया जा दोंमोना मा होनो दाजाबदा थाइजा बिदिन्थानि जादोंमोन जाबाय। दाया दाजाबदा आरो थाइजा, फुवा दाजाबदा, दुङा थाइजा फुदुं जाबाय बेबायदि। थिग बिदिनो मुंमा दाजाबदा, दाउ दा दाउआ मुंमा, फोरा दाजाबदा जाबाय, दाउफोर जाबाय, बेफोरबायदि आरो। बेफोर गासिबो मोनफा मोनफा दाजाबदा एबा दानाय सोदोब गोजा। बिदिनो जोबोद गोलावहालागै जोंनाव मोनस्निहालागै दाजाबदा दाजाबनानै मा सोदोब दानो हानाय जायो होनदों। जेरैजाय जा मोनसे थाबाय, लां दाबाय, जालां मोननै मोनसे दाजाबदा दाजाबाय, जालांदों मोनथाम मोनसे मोननै दाजाबदा थांबाय, जालांदोंमोन मोनथाम दाजाबफाबावबाय नै, जालांदोंमोनब्ला ब्ला होबा मोनब्रै दाजाबदा दाजाबफाबाय, जालांदोंमोनब्लाबो मोनबा दाजाबबाय, जालांदोंमोनब्लाबोथ' मोनद' दाजाबहैबाय नै। बेबायदि फारि फारि मोनफा मोनफा जोंनाव दाजाबदा दाजाबलांबाय थानानै दानाय सोदोब गेदेरथार बानायना लानो हायो होनदों। दा अब्ला बुजिबाय दानाय सोदोबा माखौ होनो। बेखायनो गोरलैयैनो मोनसे पेजावनो फोरमायबाय होनदों। मानोना जोङो मुंमा मुंराइ थाइजा थाइलालि गासैखौबो दानाय सोदोब बानायबोजोबदों, बेफोर गासैबो हमनानै लादो। दानिया नायदो गोदानै दानाय सोदोब होनदों, जाय इउ पि सेक्सनाव दङ, एल पि आवबो फैबायबायनो हागौ। बेखौ आनसिलेबास होननानै उनाव एगजामाव बुंबाथ' जोङो जेबो बुंनो हाया, मानोना बे रावखान्थिनि बाहागोखा। ओंखायनो दाना गुबुन गोदानै दानाय सोदोब होनदों, बेखौ हाइब्रिद वर्डबो होनना बुंनाय जायोनो। गुबुन गोदानै दानाय सोदोब हाइब्रिद वर्ड। हाइब्रिद वर्ड माने मा होननाय जादों, मोननै एबा बेनि बांसिन, मोनथामबो जानो हागौ, मोनब्रैबो जानो हागौ, माब्लाबा मोननैल'जोंबो जानो हागौ, गुबुन गुबुन रावनि सोदोबा ज' जानानै गोदान सोदोब दानाय जायो होनदों। गुबुन गुबुन रावनि गोदान सोदोब, मोननै रावनि। दा जोंना बर' नालाय बर' मोनसे थादेरनायखौ जों लानांगोन, आसामिस ना आसामिसनिखौ लागोन, मालाय आसामिसजों मालाबा इंराजिजों, आसामिसजों मालाबा बर'जों ज' दाजाबनानै गुबुन सोदोब जानाय बेबायदि आरो। दा जोंना मा होनदों, बर'जों हारसाजों बा आसामिसजों बर'जों इंराजिजों बर'जों हिन्दीजों बिदि जानो हागौ आरो। दाना बेबायदि हाइब्रिद वर्डफोरा मा मानो मोनसे बिदिन्थि नायदोनि, माने मा असमिया आरो बर' सोदोब दाजाबनायनि। असमिया मास माने ना, लांखार माने मा बर' सोदोब जाबाय, ना लांखार, ना लांखार दाउ, मास लांखार नै बेबायदि आरोखि। होमबा मा जाबाय, मासआ असमियानि सोदोब, लांखारा बर'नि सोदोब, होमबा मा जाबाय मोननैजों ज' जादों, मोननै आलादा आलादा राव। अब्ला बेखौ मा होनो गोदानै दानाय सोदोब एबा हाइब्रिद वर्ड होननानै बुंदों। आगोलनि सिलेबासाव हाइब्रिद वर्ड होननानै होखाथारदोंमोन इंराजियावबो ब्रेकेटाव। बेनिफ्राय दानियाव गोदानै दानाय सोदोबल' होनना बुंदों। दानिया इंराजि आरो बर'जों गोबांथार बानायनो हायो आरोखि, मानो होनबा जोंनाव गोबांथार नाउनफोरा मुंमा सोदोबफोरा मा जाफैबाय इंराजिनि जाफैजोब्बाय होनदों वर्डफोरा। दा बे वर्डफोरखौ जों बाहायनानै इंराजि वर्डजोंनो जोंनि साफिक्स बा दाजाबदाफोर गुबुन गुबुन दाजाबनानै सोदोब बानायो। जेरैजाय सियार प्लास सियाराथ' जोंनि नङा, इंराजि जाहैबाय, बेजों बुरजा मोनसे ना दाजाबदा बांसाननाय दाजाबदाफोर दाजाबबाय, लिरनायाव खेबसेनो लिरबाय सियारफोर, सियारफोर लिरबाय नै, होमबा सियार आरो फोर बर' आरो इंराजि हाबबाय, होमबा मा जाबाय इंराजिजों बर'जों जोंना हाइब्रिद जाफैबाय होनदों मोनसे। थिग बिदिनो बर' आरो असमियानि, बर'आव बार ओमफ्रायो बारदै ओमफ्राय सिलाया जाहैबाय मा असमिया जाफैबाय बारदै सिला असमिया बेबायदि। ओमफ्राय जोङो बर'आव बारदै सिख्ला होनथारो खेबसेनो, मालाबा सोरबा जायगा लायै जायगा बारदै सिलाबो बुङो होनदों बेबायदिनो। होमबा बर' असमिया जालायबाय। चेयारफोर, बेन्सफोर, ब्लेकबर्डफोर, सकफोर जों जेखौ बाहायगासिनो थायो, पेन्सिलफोर गासिबो इंराजि प्लास बर' जालांगासिनो दङ। ओंखायनो इंराजिजों आं मोनसे एगजामपोल खोन्थाबाय, बिदि जेसेबां लिरनाय नुगोन बेफोरनो जागोन। दा असमियाफोराव मोनब्रै मोनबासो थानो हागौमोन, बुथुमनाया हास्लाबाखैबाबो आं नोंथांमोननो आइडिया होबाय, नोंथांमोना नायनानै बुजिगोन आरो, नुनानै आनजादाव नुबा बुजिगोन। बेनिफ्राय आरो दंबावो नै बेहाय मोननैसो होबावदों, नाय बेहाय मा राज प्लास खान्थिनो, राज असमिया खान्थि मानेथ' सिस्टेम खान्थि बर'नि जाहैबाय, होमबा असमिया बर' जाबाय राजखान्थि। राजा खान्थि लिरोबा जोंना बर' आरो बर'आनो जाजोबगौमोन, नाथाय राजा खान्थिथ' होना जोंनियाव पलिटिक्सखौ बा। बा मा होनो पलिटिकेल साइन्सखौ राजखान्थि बिगियान होननानै जेरै बुङो बेबायदि बा राजखान्थिसो होनो, राजाखान्थिथ' होना ओंखायनो आरो। राजाखान्थि होनबाथ' जोंना किंडमसो थांबाय नालाय, ओंखायनो राजखान्थि होनबा राजा असमियानि होनदों। थिग बिदिनो नगर माने असमियानि नोगोर, ओमफ्राय बर'आव आरि, नगर आरि नगर नोगोरारि जाफैबाय। नोगोर सोदोबानो असमिया सोदोबखा नालाय, ओंखायनो जोंना दाहार लाबोनाय नालाय मोननैजों ज' जाजोब्बाय, आरिया बर' जाबाय नोगोरारि। बेबायदि मा होनो मोननै गुबुन गुबुन सोदोब, गुबुन गुबुन रावनि सोदोबजों ज' जानानै मोनफा गोदान सोदोब दायोबा बेयो बेखौ गोदानै दानाय सोदोब होननानै बुंनाय जायो होनदों। बुजिनो मोनबाय जानो हागौ नोंथांमोनहा। दा बेबायदिनो मा गोबांथार गैया, मोननै मोनथाम दङ, आं आइडियाखौ होना होबाय नोंथांमोननो। दा बेखायनो नोंथांमोनजों लोगोसे सेयार खालामदोंमोन, गुबुनफोरखौबो सेयार खालामनानै हो। दानिया खेबसे सावरायफिननि नै मोजां नायसै। दानिया जों खेबसे इउपि सेक्सन आरो एलपि सेक्सननि थाखाय नोंथांमोनहा नायनोसै। इउपि सेक्सननि थाखाय जोंना मा जोब्बाय, बर' हांखो हाला सिगांनि जोब्बाय, सोदोबनि थांजोब्बाय, सोदोबमायाव मुंमा मुंराइ थाइजा थाइलालि मावगुन लाजोब्बाय, दाजाबदा बिनि रोखोम बाहायथिफोर सिगां दाजाबदा उन दाजाबदा मोन लाखांबाय, थि दिन्थिग्रा दाजाबदा बिसान दिन्थिग्रा दाजाबदा सोदोब दाग्रा थांबावबाय, थाइजानि बाहागोफोर थाइजा दाजाबदाफोर, थाइजानि बिदिन्था आरो बिदिन्था दाजाबदाफोर, नैबे मोनसे थालांनानै दङ, नैबे थाइजानि बाहागोफोर आरो थाइजा दाजाबदाफोर होनदों। एक्सुवेलि जों थाइजाखौनो लाखांखाबाय, ओंखायनो अब्ला बेनिफ्राय दाजाबदाफोरखौ बुथुमनानै खेबसे होनाय जागोन। बेनिफ्राय आथोन जोबजोब्बाय, सानराय जोब्बाय, मावरिजा बेखेवफा जोब्बाय, बाथ्रानियाव जोबजोब्बायानो। बाथ्रा नंगौ बाथ्रा नङै बाथ्रा, खावलायनाय बाथ्रा थांबाय, गोमोनाय बाथ्रा आरो गोरलै बाथ्रा जथाय बाथ्रा मोननै भिडिअ थांदों। बेनिफ्राय दाना नैबाय दङ मोननैसो दं, फंसे सोदोबजों फोरमायनाय बे थांबाय, बाथ्रा भाव बेखौथ' आं होखादों, सिगाङाव लानाय दङ बेखौ नायखागोन आं होबाय थायोआनो, आरो खेबसे खिन्थाबावगोन। बाथ्रा दानाय बेखौथ' मा बुंबावनो हागोन, जायखिजाया बाथ्रा दानाय, बाथ्रा फांथे, बाथ्रा फान्दाय बेखौ खनसे ज' लागोन। खेबनै भिडिअ दंबावो, बिसुं खेबसेनो लाखांखानाय दं, बेखौ नायदो होनदों। डिसक्रिपसनाव लिंक दङ पिडिएफ मा होनो प्लेलिस्टनि, बेयाव थांनानै बर' रावखान्थि होननाय सोदोब बाख्रिखौ थांजोब्बाय, जोब्बायानो। बेनिफ्राय एलपि सेक्सनावथ' जोब्बायानो, एलपि सेक्सनावबो बाथ्रानि बे फार्स्टनिया जोब्बाय, बे लास्टनि नैबेबो जोब्बाय, नैबे दा लानाया जोब्बाय, सानराया जोब्बाय, दाजाबदा जोब्बाय, मुंमा मुंलाय थाइलाय मावगुन जोबजोब्बाय, नैबे खालि जोब्बायानो। बाथ्रा दानाय, दानाय सोदोब, बेयाव बाथ्रा फानद्राय बाथ्रा फांथे एरि गैया बेवहाय बाथ्रायाव। एलपिना जोबजोब्बायानो, खालि नैबाहाय मोनसे लानांगौ दङ जोंना, मा फरायनानै बुजिनाय खन्थाइ, बेनि सायाव लागोन। बेनिफ्राय नैबे बांरावारि आरो आदब खायदा होननाय बे रावखान्थियानो जोबखा, राव आरो रावखान्थिया, बेखायनो बेखौ लागोन, नै बिसोरखौ बे मोननैखौ लागोन, होमबा बुजिगोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।